हिमंत बिश्व शर्मा होशियार आसामनि मोनद' हारिनो ट्राइबेल होनो नागिरनायखौ लानानै तामुलपुराव एबसु ट्राइबेल संघ, बर' थुनलाइ आफाद, राभा फरायसा आफाद, राभा थुनलाइ आफाद, हाजं फरायसा आफादनि गोख्रों खुद्रिसारनाय। आखायाव बेनार, फ्लेग आरो बनजारनि अर लानानै आसाम सोरखारनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारदों ट्राइबेल हारिनि माहारियारि आफादफोरा। आसामनि मरान, मथक, थाई, आहम, कच राजबंशी, आदिबासी आरो चुटिया बे मोनद' जौगाखां हारिनो ट्राइबेल होयोब्ला थाखानाय ट्राइबेल सुबुंफोरनि मोनथायफोरा फारफ्रोमबो बिथिङावनो गोबां खहा जागोन होनना बुंथियो, जायनि थाखाय आसाम सोरखारनि बेफोरबायदि थांखि लानायखौ थाबैनो बोखांफिननानै लाफिननो थाखाय खावलायो मिरु एबसुनि नेहाथारि आनन्द दैमारिया। CC2जों लोगोसेयैनो आसामनि मोनद' हारिनो ट्राइबेल होनो नागिरनायखौ लानानै मख'नाय ट्राइबेल माहारियारि फरायसा आफादफोरा आखायाव अर फोजोंनाय बनजार लानानै मोनसे रेलि खालामनानै डक्टर हिमंत बिश्व शर्मा मुर्दाबाद, मन्त्री पीयूष हाजरिका हाय हाय, रनज पेगु हाय हाय, आसाम सोरखार हाय हाय, मोनद' हारिनो ट्राइबेल होनायखौ बन्द खालाम बायदि बायदि स्लगानजों गोमसारहोयो। नायदो थांनाय आसामनि केबिनेटआव मैया आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमंत बिश्व शर्मानि दैदेननायाव जे 6टा हारि मोनद' हारिखौ ST खालामनो थाखाय बिथांमोना केबिनेटआव पास खालामदों। बिनि हेंथायै दिनै CC2नि दैदेननायाव आरो बे बिटिआर ओनसोलनि मोनबा जिल्लायाव CC2जों थाफानाय जे संगठन बेफोरो जयै लोगो नांनानै जेरै दुलाराय बर' फरायसा आफाद, दुलाराय हारिमु आफाद, बर' साहित्य सभा, दुलाराय सेनि आर्टिस्ट एसोसिएशन, राभा फरायसा आफाद, राभा थुनलाइ आफाद आरो हाजं फरायसा आफाद, विभिन्न जोंनि ट्राइबेलनि अर्गेनाइजेशनफ्रा जयै दिनै बेखौ प्रतिबाद खालामदों, हेंथा खालामदों आरो बे प्रतिबादखौ जेब्लासिम जोंनि हारिया थरथिंसे थै थायो बै समसिम दुलाराय बर' फरायसा आफाद CC2आ हेंथा होनो थाखाय जों जानजि खाफ्राबाय। मानो होनब्ला बे 6टा हारिया जुदि ST जानांगौब्ला जोंनि जि विभिन्न जौगानायनि जों लामा, बे लामाखौ बिथांमोना गासैखौबो लाजोबगोन। दा बेखौ लायोब्ला जोङो हारि हिसाबै गसंना थानो हानाय ट्राइबेला बेयाव जेबोखौनो जोंहा मोनथाया गोमाहैजोबगोन। दा बेखौ नुहुरनानै जोंनि CC2नि दैदेनगिरिनि गेजेरजों दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद, बेयाव आरसु आरो हाजं फरायसा आफाद तामुलपुर जिल्लायाव आसाम सरकारनि हेंथायै जोङो दिनै खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लादों आरो बेनि गेजेरजों मेसेज होदों जे जोंबो आसाम सरकार जेरै जोंखौ दुंदुं हाव हाव समाव परिबेक खालामदों, जोंबो सरकारखौ दुंदुं हाव हाव मोनसे परिबेक खालामनो हानाय जोंहाबो गोहो दङ। दा बेखायनो जोङो बे गोहोखौ लानानै जोङो दिनै आसाम सरकारजों नांनो थाखाय जुजिनो थाखाय जोङो रेडि आरो बेखौनो मेसेज होदों जों जोंनि आखायाव बनजार लानानै जोंबो सरकारखौ दुंदुं हाव हाव खालामनो हानाय जोंहा मोनसे गोहो दङ। दा बिथांमोना जुदि ST खौ होयोब्ला मा राहा लानाय जागोन बिथांमोननि सायाव? नायदो भारतआ मोनसे गणतन्त्र हादोर। बे गणतन्त्र पन्थायाव गणतन्त्रनि रावजों भारत सरकारखौ मोनथिनो हानाय परिबेक थायो आरो बे विभिन्न पन्थानि गेजेरजों भारत सरकारखौ मोनथिहोनाय खुद्रिसारनाय हाबाफारिखौ जों दुलाराय बर' फरायसा आफाद CC2आ खालामगोन आरो बेखौ दिनैनिफ्राय आखायाव अर लानानै बेखौ मोनसे एग्जाम्पल हिसाबै जोङो जागायजेनबाय। बिथां ST डिमान्ड बिथांमोना बिथांमोननि मोननांगौखौ भारतआ मोनसे डेम'क्रेसि हादोर हिसाबै बिथांमोना बिगोन, नाथाय मोनथावा जाथावा दा बेखौ बिबेचना खालामगोन ना आसाम सरकार। दा आसाम सरकारखौसो जोङो बुंदों। बिनिखायनो आसाम सरकारा जिहेतुके बिनि सायाव जाय जौगाखांनाय हारिफोरखौ बिथांमोना मोनथावैखौ मोनहोनो थाखाय पलिटिकेल लाबालाबनि थाखाय बिथांमोना दिनै खामानि मावदों। दा बेखौनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद CC2आ हेंथा खालामदों। दा बेयाव जोङो मोनद' हारिनि थाखाय हेंथा नङा, बिथांमोना बिनो हानाय भारतआ मोनसे गणतन्त्र हादोर हिसाबै, नाथाय सरकारा दिनै साननो गोनांगोन। RGIआ दिनै 9 खेब रेजेक्ट खालामदों बिथांमोनखौ। RGIआ जिहेतुके दिनै रेजेक्ट खालामसेयावबो आसाम सरकारा बेखौ होनो थांनायासो जोंनि थाखाय बिराद गिदिरथार मोनसे दुखुनांथाव। मानो होनब्ला बियो दिनै पलिटिकेल लाबालाबनि थाखाय बिथांमोना खालामदों। दा बेनिखायनो जों दिनै
आसाम सरकारनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ धिक्कार होदों आरो ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार रनुज पिगुखौ धिक्कार होदों आरो बे रोखोमनि जायफ्रा बेनिनो माने कमिटियाव थानाय पीयूष हाजरिका आरो लोगोसेनो केशव महन्त बिथांमोनखौ धिक्कार होदों दा बिथांमोना बे ट्राइबेलफोरखौ रैखानाबेक्षन होनांगौआ बिथांमोननि दायित्व आरो बे 6टा जनगोष्ठिया जिहेतुके जोंनिखौ बेसेबांबा अख्रां नांहैलायनाय जौगासारनाय मोनसे हारि दा बेखौ जुदि एसटि खालामनानै जोंखौ एसटिखौ मोस्लेट खालामोब्ला बियो माने न्यायखौ होयै मोनसे परिबेक दिनै नुनो मोनदों दा बेनिखायनो जोङो न्याय नागिरनानै दिनै आखायाव बनजार लानानै जों सोमावसारदों देखा देखि नुनाय मोनद' हारिखौ जेब्ला भारतनि गभर्नन्स मोनसे गभर्नरनिफ्राय राष्ट्रपतिखौ अर्डिनेन्स जेब्ला होयो बै समाव आसामनि गुबुन गुबुन मुलुगसोलोंसालि मेडिकेल कलेज इन्जिनियारिं कलेज बेयाव 100% जोंनि ट्राइबेलफोरनि सिटफोरखौ बिथांमोना बै समाव 6 मासनि थाखाय बिथांमोना लाजोबबायमोन आरो जुदि बिथांमोना दिनै मुफ्लामोब्ला जोंनि इयुन जेनेरेशना मोस्लेट जायो जेबो बाथ्रायानो गैया मानो होनब्ला जोंनि पलिटिकेल राइट बिथांमोना लागोन जोंनि एडुकेशनेल राइट बिथांमोना लागोन जोंनि ससिय' इक'नमिक बिथांमोना केपचार खालामजोबगोन अब्ला बेनिखायनो बेयाव ट्राइबेल हिसाबै थांना थानो हानाय परिबेकआनो थाहैनाय नङा मानो होनब्ला बिथांमोना 6टा जनगोष्ठिया जोंनिख्रुइ बेसेबांबा गोजौ थाखोनि मानसि बिथांमोना 600 बोसोर आहमा आसामखौ खुंखानाय मोनसे राजफोलेरनि हारि दा बिथांमोना जुदि ट्राइबेल जायोब्ला ट्राइबेलनि कोटाखौ लायोब्ला बिथांमोना गासैबो मा जागोन जोंनि ट्राइबेलनि अधिकारखौनो सेना लाजोबगोन दा बेखौ जों देखा देखि नुदों दा बेनिखायनो जोङो आसाम सरकार बिटिआरनि आथिखालनि खुंगिरि बिथांमोनखौ जोङो धिक्कार होदों मानो होनब्ला बिथांमोना दिनै बेखौ नुसियावबो मेगन मुसिबनानै बिथांमोना होनो थाखाय राजि जादों दा बिसोर जोंनि थाखाय दुखुनांथाव सार जे होनांगौ होननानै माखासे दैदेनगिरिफ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों बे बेलायाव नोंथांमोना मा बुङो नायदो बिथांमोना गावसोरनि उदै गावसोरनि मासि गावसोरनि न'खर गावसोरनि रांखान्थियारि जि स्टाटास बेखौ लानानै बिथांमोना दिनै सिमां नुदों गावसोरो सानफ्रोमबो राजा जानो थाखाय बै मोनद' हारिनि 2 crore मानसिफोरखौ जुदि लाबोनानै बिथांनिफ्राय भट आदाय खालामनो थाखाय बिथांमोना दिनै खालामनो सानदों दा बेखौ नुयोब्ला जोङो दुखु नांदों जे बेखौ जिहेतु मोनद' हारिया इसिबां गोजौ माने जौगाखां हारि हिसाबै नुसियावबो गावसोरनि पलिटिकेल बेनिफिटनि थाखाय बिथांमोना बाथ्रा बुंनाया जोंनि थाखाय दुर्भाग्यजनक मानो होनब्ला जोंनि ट्राइबेल एमएलए ट्राइबेल जिखिनि लिडारफोर दङ सरकाराव खुंगिरिफ्राव दङ माने आयेन आफादाव दङ बिथांमोना हायोब्ला थाबैनो बे आसाम सरकारनि मोनद' हारिनो ट्राइबेल होनो थांनाय जि आयेन आफादाव गाबोन समफोर बिल पास जानो गोनां बिनि बिरोधखौ खालामनांगौ होनना जोङो CC2 आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनै गुरैयै आपिल खालामदों।